Hello guys, welcome back again. आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय जाफिनलायबाय। माने गोबाव सम जाबायमोन ना भिडिअ बानायैयाबो बेनि थाखाय सरि भिडिअ लाबोथ'नो हायाखैमोन मानोना मोननैसो पार्सनेल रिजन दंमोन बेनि थाखाय आं भिडिअखौ लाबोथ'नो हायाखैमोन आरोना। आसा खालामो देग्लायनि बैसागुआ मोजाङै मोजां थांबाय गासैनाबो। बानायैयाबो एसे गोबाव जाबायमोन नालाय बेनि थाखायनो एसे रायलायनायाबो थाथ' जालांदों मानोना। ओमफ्राय दा ओरैनो बेरायनो थांनोसै दा हौवा हिन्जावजों बेरायनो थांनोसै जेनेबा गामिफोरखौ एसे शेयार खालामनोसै गोजानाव थांना भिडिअ बानायनो हायाखै नालाय गामिखौ दिनै एसे शेयार खालामनो माने बिदिनो आरो एसे शेयार खालामनोसै थांनो थाखाय रेडि जाखाबाय नै नोंसोरनि बाहादे देलायगासिनो बा दुस बा नारेंबो लाखादों माने ना लामा जालांबाय थागोन नामा नोङो हा नै बेनो जाहैबाय जोंनि समायना रमायना गामिनि लामा ओमफ्राय नों लामा बिदि नारें जाबाय थायो हा गोथाव मोनदां नारेंखौ आराम जाबाय थायो गोथाव मोनदों ओमफ्राय नोंलाय ब्लग लाबोगोन ना लाबोला लाबोगोन मानो लाबोया हा लाबोगोन ओमफ्राय नों चेनेलखौ साबसक्राइब खालामनांगोन ना खालामनाङा हा नोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनांगोन ना खालामनाङा मानो खालामनांगौ खालामनांगौ दानोबा मोनफैबाय जोङो जोंनि ट्रेन साइथिं ओमफ्राय ट्रेन साइथिंनिफ्राय थांनानै जोङो ट्रेन साइथिंआनो होनोब्रा माथोखाय ट्रेन साइथिं मानि थाखाय फैदों होनबाथाय इ सासेया रिल बानायनो जाहैबाय माने इयो टिकटकार साला इउटुबारनि हिन्जाव टिकटकार खामानि गैया रिल्स बानायनो इयो ओमफ्राय नोंनोथ' माबोरैब्रा मानसिया माबोरै नोङो आं इउटुबार ओमफ्राय इ साला टिकटकार बिदि जानाङा ना इउटुबारनि हिन्जाव इउटुबारानो जानांगो टिकटकार जानाङा आं टिकटकारफोरखौ बिराद नायनो बायो रागा जोङो आरोना नामा नाय आङो रिल्स खालामगोन कासा बादाम माबा बादाम बर पुरा बर ओमफ्राय नै लोगोफोर बेनो जोंनि ट्रेन आलि ओमफ्राय एसे सिगाङाव थांनोसै एसे सिगाङाव थांनानै रिल्स बानायनोसै ट्रेन फैदो इथिं थाबनोथ' ट्रेन मोनफैबायानो प होननाय खोनादों आरो मोनसे खोथा बुंनि लोगोफोर गेजेरावनो क'क्राझाराव थांगासिनो आङो थाबैनो बारा सम गैला क'क्राझाराव आंखौ लोगो मोनगोन नोंसोरो जाय आंखौ लोगो हमनो गोसो आं खेबसे खोन्थानानै होगोन इउटुबाव आरो भिडिअ मोनसे आपल'ड खालामनानै होगोन ओमफ्राय जाय आंखौ लोगो हमनो गोसो बिसोर लोगो हमनो हागोन आंखौ थाबैनो मोनगासिनो लोगो क'क्राझाराव थांसै ना क'क्राझाराव थाङा थांगोन लाजियो बिराद लाजियो ओमफ्राय नै बेनोमोना जोङो मोनसे माबा भिडिअ बानायनाया मोनसे स्टेटास भिडिअ बानायनाया बेनोमोन दाना नों आंनि नाब्ले नों आंनि सना होननाय भिडिअ बानायनाया नै लाजिदोयो नै बेनो भिडिअखौ बानायदोंमोन आरो ना इयो ओमफ्राय बिनानावा केमेराखौ हमना होदोंमोन आरो ना ओमफ्राय एक्ट्रिस मोनबा खोब साइज मोनना लादोंमोन खोमा नङाबा खामानि गैया लाजि मारदो ए बानायनोसै रिल्स बानायनोसै ना फट' साफायगोन रिल्स बानाया ए दे रेडि आर इउ रेडि बेब रेडि बानायनोसै खोमायानो माने रिंखांजोबदों पनया ट्रेननिया आमाम रिंदों माने गामसायासो बिरख्लायलांदों माथो फै दांसै ट्रेन थांनाया दाल'सो ट्रेन थांदोंमोन ना सेस माने हासुदै गोजा हासुदैया नांलांजोबो खेबसे जोङो नैदियाव इदियाव खुन्थायाव थानानै माने सेस खर' हासुदैया नांलांजोबदों आरोना जेब्ला जों सेंग्रामोन आरोना बे समाव माने न'आव थाबाबो बारा बेरायनाय जायाना ओंखायनो एसे बेरायनो होनना फैदो आरोना गामि एसे सेयार खालामनो होननानै आरो ओमफ्राय आरो मोनसे सर्ट फिल्मबो लाबोनो नागिरदों आरो ना जों सानैनि मोनसे सर्ट फिल्म ओमफ्राय सर्ट फिल्म नामा मा नाम होनोमोनलाय न'खर सर्ट फिल्म जों लाबोनो नागिरदों हौवा हिन्जाव नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आंनि चेनेलाव हेगारा बेनि चेनेलावसो हेगारगोन बे सर्ट फिल्मखौ ओमफ्राय नोंथांमोना थाबै नुनो मोनसिगोन आरोना इन्टारेस्टिं जागोन आरो सेयार खालामनो दा बावगारखा दाबायदि जेनेबा दाथ' मोना जाबाय नालाय सान हाबबाय बिदिनो साराय 10 टाइमा जाखाबाय ओमफ्राय दा सान हाबबाय नालाय मानसिफ्रा बेरायनो फैयो साइथिं बिराद मिस खालामो आरोना आवगोलो लोगोफोरजों फैयोमोन बेरायनो ज'नो फैयोमोन बिदि मोनाबाथाय दा आरो हाबा जाना लाबाय दा आरो हिनजावसो फैनो गोनां जायो आरो हारसिंबो फैनो हाला
माने समा एखे थाबाय थाया आरोना समा सोलायलाङो नालाय समजोंबो आरो सोलायलांनो गोनां जायो मानसिया बेनि थाखायनो आरो दा लोगोफोरखौबो मोनला ज' बेरायनो गोसो जाबाबो मोनला उफाय गैयाना माथो खालामबावनो आरो हाबा जानानै लाबाय ओमफ्राय आरो हाबा जाना लानाबोथ' अबावथो लोगोफोरजों बेरायनो मोनबाय थानो आरो बेनि थाखायनो गोसोखौ बोरैबा मोनो आरोना माने बोरैबा माने गोसोखौ दुखु मोनो आरोना जेनेबा बै समफोरखौ गोसोखांनानै आरोना जाय समाव जोङो लोगोफोरजों ज' ज'नो बेरायोमोन ज' ज'नो थायोमोन ज' ज'नो मिनिलायोमोन ज' ज'नो गेलेलायोमोन बेफोरबायदि समखौ दा मोनफिननाय नंला बेनिखायनो नोंसोरबो समनो सम होनो नाजादो ओमफ्राय मोजांनो समजों लोगोसे सोलायलांफानो आरो समजों लोगोसे मोजाङै थांफानो नाजादो फाल्थुखौथ' खालामबाय थानो हाया नालाय एनि टाइम बेनि थाखायनो आरो बयबो सोलायनो गोनां जाखायो सानसे सम दा नंखाय आगोल आं लोगोफोरजों दाबायदिबा मोनाबा बेफोरबायदि साइटिङाव बेरायफैयोमोन दा नै हिनजावदोसो बेरायनो फैनो गोनां जाबाय उफाय गैला नै बेयाबो जों लोगोफोर दावगोल बेसे जिराय रायलायोमोन दा नाय खालि बेफोरबायदिनो बयनाबो जागोन आरोना जाय जायनाव दा लोगो दोङो सानसे सम लोगोफोरा गोमाखागोन आरो बेनिखायनो जेब्लासिम जिउआ दोङो हेपि थानो नाजा आरो मालायखौबो हेपि खालामना लाखिनो नाजा बयबो मिथिखायो जानो हागौ आरो ओमफ्राय जाय मिथिया मोनसे बाथ्रा बुंनि टाइमा इम्परटेन्ट जोबोद इम्परटेन्ट टाइमखौ ओरैनो थांनो दाहो नाथाय आंबो बेखारैनो दं आरोना दा बुजिनानैबो मा खालामबावनो आरोना